media ni फाइनाय जत चैनल नि ताकुक सबनो खाकाहाम POPC निंगुइ जों तिनि POPC नि सेंट्रल मीटिंग सिंगर मुलुंगा सुखा चिनि मेन जे एजेंडा अमंखा चिनि पीस एकटुमानि बिसि कल मांगुइ थांका दाबो इमप्लीमेंट उंयाखो किसा किसा इमप्लीमेंट उंखा अमरनो तै नचों तिनि रिव्यू खायलायका गोबांमा इफिलि फाइनाय सिलाय तै सबा खलायै ताकुक सबनो केस दाबो पायाखो आनि मिथिबो पाया अमतिखाय गोबांमा कोर्ट रबा ताबो चिनि बरो प्लान जागै तंगो केमनि मुंगै वारेंट फाइ दं ताबो गाय ताबो गवर्नमेंट गोबांमा जागावो इनिशिएटिभ नाका चिनि POPC बाय जों आगिव डेपुटेशन नि माने यागुलो हारिबो ताबो बरनो रिहेबिलिटेशन नि बागै ताबो साइट होई तंगो एवं किछु किछु ताबो बरनो हा बरिबो ताबो जागा तहसिलते थायै बागै रिजाखा गा आबोनि बागैनो सारा त्रिपुराबो गोबांमा जागावो चिनि जारा सिलायबे सबा खायै फिरगै फायनाय रिटार्निस दंनो रिहेबिलिटेशन न तैनो संतिनि और रिव्यू खलायका गा गोबांमा बरनो ताबो मायाखो अनेक बरे एक्सेप्ट गमियाखो अबरन तै बसंतिनि और प्रॉब्लम्स खलायका ताई POPC नि चिनि जे कमिटी आगे सेटल कमिटी तंगमानि चिनि आदम ब थै थांगा अने गायसं तिनि कटाल कायतेला कमिटी बसं ताय स्टाफ साकैनो जों कंप्लीट खैबिनाय गाय चिनि तिनिनि जे इनको पांडा सुमानि जों तिप्रामो थाव तमथैनो बुबागरानो साका जों बुबागरानि नलेज रिविनो सिकामो जों खवायो जों रेडी खलायका तिनिनि मीटिंग नि बुबागराना इनको WhatsApp ते मेसेज राका बुबागरा चिनि इंडियानि फाटार तमन बागै बो नायाखो जत तर बिनि नलेज रिविनो जोंनि मीटिंग जों खलाय दंगो गाय कखुंखा जेहेतु POPC एक नन पलिटिकल अर्गानाइजेशन जोंर जारा सिलाय बैसबा खलायनाय जारा रिटार्निस बरनि कमनो वान सुबै एवं सिनो जारा सुबासु खलायनाय गामि आमसाइनि एवं तिनि तिप्रासानि हामख्राय नतै नचिनि मेन जे एजेंडा चममनो तै नागुनाय गायचिनि पीस एकॉर्ड न इमप्लीमेंट खलायनि बागै जों दाक्टिनो जों केस खलायसिनाय किसुदिन नागे चिनि एडवोकेट एंटनी देबबर्मा बाय आंपक सालायका एवं जों तिनिनो बिनि यागो चिनि पीस एकॉर्ड नि कागज रक डकुमेंट्स रक बिनानै जों थाङै दंगो ओमफ्राय बबो कसिका चिनि अमनो हाई कोर्ट केस खलायसिनाय ओमफ्राय ड्राफ्ट कंप्लीट पेमेंट करेनो जों इनको हाई कोर्ट तिब्राना हाई कोर्ट जों केस खलायसिनाय इमप्लीमेंट खलायनायनि बागै कारण गवर्नमेंट जोंनो प्रमिस खलायजा खलायसिनाय ओमफ्राय ड्राफ्ट कंप्लीट पेमेंट करेनो जों इनको हाई कोर्ट तिब्राना हाई कोर्ट जों केस खलायसिनाय इमप्लीमेंट खलायनायनि बागै कारण गवर्नमेंट जोंनो प्रमिस खलायजा जोंनो पग रिजार्व जेचिनि पीस एकॉर्ड खलायनायनि बागै जों आरो फुरसाना खलायो 1996 सनो त्रिपुरा पुलिस ओ एडिसि आमसायो खलायनायनि बागै आबनो गवर्नर थानि रखजांमानि आफरनो गवर्नर सय थायका किन्तु दीर्घ बছর लेफ्टन नामाला कार्यकरी खैजाया ताबो खलायजायाखो किन्तु बुबागोनां तैखांबाय दिनै एडिसि ओ क्षमता फायमानि याबुलो ओ एडिसि ओ पुलिस फोर्स दिनै प्लाननि बागै ताबो पक्साबना हारजाखा एवं काउन्सिल अबनो तै बिल पास खलायजाखा अबनि बागै जों बिलायखेनो खातम थगो बिलायखेनो जों तामहि साने बुबागोना हामबाय याहारो तामनि बागै काय बिनि सुबासु कायता जत्तो चिनि इए ताई MDC रक सुबा चाइतमानि बागैनो दिनै पुलिस बिल एडिसि नि काउन्सिल पास हुनका एवं ताबो बिनि रूल्स बो ताबो डिस्कशन नगै ताबो पास हुनगै थांका एंकाय ओंति आइकेनो गोबां मचिनि पीस एकॉर्ड इमप्लीमेंट खलायजायाखो ताबो खोसाना खलाय 10 पी एकॉर्ड नि सिगारि बारिबो रेडियो स्टेशन मन तमनि खलायजा प्राय 80% कंप्लीट किन्तु ताबो साइ चेथर जागिया आबोन तयै केबो खरसायनि बागै खिगलाय तो निजागो अमनो बचिनि POPC नि अजामारक्षन थाङै नायनाय जों नायाबोसो गंया अंगनाय गाय जों डिस्ट्रिक्ट वाइज चिनि रैली बसं संनाय दातिनो गाय जों एकटा टेंटेटिव डेट सिंनाका जों सिपाइजला बाय वेस्ट डिस्ट्रिक्ट नि रैली जों कुमुलनो दातिनो खलायनाय चिनि सारा त्रिपुराओ साब्रुम बखागो दातिनो फाइनेंसनि कक दंगो एकाय ओंते एकान अमरपुर बखागो जों खायनाय जत दिगेनो जों खायनायनि बागै साइटो बै दंखा एवं डेट मोटामोटी फिक्स दिगे थां दंखा एकाय कायसा चिनि कायसा लामाव बुसु उङै बुसाखा अमनका कोरोना भाइरास नतुई
एकमो जुदि बेमार के जों हयतो गतर मानसिनि खाम सुंथै जों रेलि रख्लाय मांला गावनो जों मान सुबै दङ बायथागो गभर्नरनो जों मेमोरेंडम लिनाय आगरतला हयतो रेलि खालायो गायचिनि प्रत्येकटा मुभमेंट न अब डेमोक्रेटिक मुभमेंट नंनाय एवं पीसफुल नंनाय जों गणतांत्रिक लामातै नंगौ खालायनाय एकाकाय अरो अनेक बड़ प्रश्न खालायमानो दिनै जे जारा टीआईपीसी खालायनाय बरको निको तिप्रामथानि बायसे गदाल जाखै बर थाङै टीआईपीसी बर तैसा आलादा खायखा आं बुबागरानो बिसयनो तै बबे मालाय कक साका एवं बुबागरानो डिटेल्स सुकुरबि सामानि यागुरनो बुबागरा तैसा आलादा खायखा आं बुबागरानो बिसयनो तै बबे मालाय कक साका एवं बुबागरानो डिटेल्स सुकुरबि सामानि यागुरनो बुबागरा साका नरम खालायनानै नांगौ खालायदि अबा आनि सापर्ट दङ एवं आं सापर्ट खालायथानायनि बुबागरा साव अमा मेन का टीआईपीसी नि का जारा जों सालायदर खालाय फैलेनाय केपिटि फैनाय रं बरनि दाबो रिहेबिलिटेशन नाया बे गभर्नमेंट चिन्ह जेखेने उनको प्रमिस खालायजा एकॉर्ड खालायजा कागज पत्र एकॉर्ड खालायजा के चिन्ह लतांग तबे पीस एकॉर्ड इम्प्लीमेंट खालाय तांग चिनि मान थायना रियाबा तिनी बुरु एकॉर्ड इम्प्लीमेंट नुई तंगो तिनी मिजु एकॉर्ड तिंको मिजु नेशनल फ्रंट एकॉर्ड इम्प्लीमेंट नुबायखा के चिन तिरप्रानि के तांग इम्प्लीमेंट नुयाबा आबुनि बागैनो जों ताबुखाय एकदिके डेमोक्रेटिक मुभमेंट नुसने ताय कैसे कैसे हाई कोर्ट खायसनाय तिनी एडवोकेट बायबा कक्स खालायबेके जिनि जों डकुमेंट्स रिनाय ताकुरो आबुनि बागै जों तिप्रा हास्तेनि जत्तो लुकुरमनि नुसुबासो नांगौ ताबु ब्लेक दुख नांगौ जे चिनि खरकसा बर सिलाबि सभा खाय हा दफानि बागै सभा खायफेने सा खानिया खाय केबो नायनाय करि के बिसुवा समाया जों जारा सिलाबि सभा खालायफेनाय जों निजेनो थांगै मा सबायलै खक्सा खुंनाय दिनै बोसोन सुबाय फायो चिनि तो खिरायदा बर्मा रुनि न नगर स्टुकुंगै क्लाय दंजा जों पाल पाल के थाङै चिनि ताखक माथाम पलय क्लाय दंफोर के बथानजा चिनि खवायनि जत्तो चिनि ताखक संनो राम खुंलाय जों बन सुबावै दिनै साखाम दिनै बो अमिटिंगो फाय सपायका अमतिकेनो जों गोबाङा आगि नयनबासिनो नायका चिनि ताखक नयनबासिनो जों नायनाय दैसा गायबोते आके सारतिफ्राव चिनि बर गोबां मा जागाव दफा हानि बागै सभा खालायनाय र दिनै फैफाय जों मा बलायो जों सभा खालायनायनि बागै दिनै एडिसि उंखा टेनबि जुदि बलम बिसिङाव तङै सुबा सु सिलायबि सभा खालायाखाय ताय यामो डेमोक्रेटिक लामा तिउजे जुदि गणतांत्रिक आन्दोलन मा तैसानि थायाखाय दिनै एडिसि मान राखामो जिनि जत्तनि फानबायनो दिनै भारतनि संबिधान करै आबनो संशोधन खालायै जोंनो एडिसि खन्य रिमारिखा ओ एडिसि खन्य रिमानि बागैनो जों दिनै अर त्रिपुरा लेन्ड ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों सानै मानखा एकाय जुदि जों म जुदि खन्य रिमाय एकाय दिनै जों म सानै मांगला खामो खन्य रिमांगला खामो का आबनि बागैनो शुद्ध सिलायबाय सभा सिमिया जों जारा डेमोक्रेटिक लामातै जारा सभा खालायनाय बरन जत्तन सभा सबायनो जों सिनि दफा हानि बागै जों माबान सुबि जों सभा माबो चालायनाय लगी लगी आं तिनी नरनि बसकांगो जत्तनि थाने पयनानि मुसुंगो जे आबुको बरंगो जारा सिलाय रमि तंनाय ताखक सुनो बां सानानै नायो एवं गभर्नमेंट न बां पयनानि मुसुंगो सेंट्रल गभर्नमेंट ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों सानै मानखा एकाय जुदि जों म जुदि खन्यरि माय एकाय दिनै जों म सानै मांगला खामो खन्य यरि मांगला खामो का आबनि बागैनो शुद्ध सिलायबाय सभा सिमिया जों जारा डेमोक्रेटिक लामातै जारा सभा खालायनाय बरन जत्तन सभा सबायनो जों सिनि दफा हानि बागै जों माबान सुबि जों सभा माबो चालायनाय लगी लगी आं तिनी नरनि बसकांगो जत्तनि थाने पयनानि मुसुंगो जे आबुको बरंगो जारा सिलाय रमि तंनाय ताखक सुनो बां सानानै नायो एवं गभर्नमेंट न बां पयनानि मुसुंगो सेंट्रल गभर्नमेंट न एवं अमनतै जों सेंट्रल बबो बागरा बाय जों कक सालायका होम सेक्रेटारिनि लेभेल जों कक सालायका एकाय जों नायो बर कायसा गरम तैयै पीस एकॉर्डनि बिसिंथि बर फिरगै फायबेन नखौ जाहाथे गभर्नमेंट इनिशिएटिभ नाना खुनदाथिनो बरनो सिलायबाय सभा याखारि तुमनानि बागै जत्तनि बिसि रेसपन्सिबिलिटि का सेंट्रल गभर्नमेंटनि बरो एकॉर्ड जुदि मुइ जत्तन तुबुइ थुमुइ मान खांजाखाय त्रिपुरानि जारा सिलायरन तनाय बरनो खातांनि तुइ मायाना बरनो तुइ माननाय ताबो आलफानि उनको आलफानि जे बाकी अवशिष्ट तंनाय बरनो तुमनानि बागै ताबो सेंट्रल गभर्नमेंट याखारि रमि तंगो तिनी नागांखा तिनी मणिपुरी रंनो बो तिनी निको तिखलाय तुमनानि बागै सन्मान लुइ तुमनानि बागै चाइ लुइ तंगो के आबनि बागैनो अर जत्तनि से बिसि उनको नायके मीडिया रंना कयजाव ताकु
norok ni madami no chini dofa tini musika kuna kuni ni chini jingjal no punuk jaka norok chini o je dofa ni sobawo norok kaisa sengkra norok silai rom yapano norok kaisa punumani bising tei sisari ka chini dofa no norok ni sakar mabeno chini ti prasar tini kabang ma jaga wan sisawi pekya kabang ma jaga hanya klai tini rogo norok subai pekya omono jeng ma bolayu kaya amti haikeno jeng jarak tabo silai be soba khai khai jabo mu tongnai borong no suba na ni bagai normi than jeng koyo jel bisingo bo tabo kabang ma borok sini jel klajak tongo 20 bosoro umui thamai ka onai borok tabo yok jako kabang ma borok yokka tei baksa tabo yokte ang borok ba juwa jok khai tongo singkai tabo government ni kisau coronavirus ni restriction ba jeng jel thangi nai mania government permission kiri oban bagi sing nai mania ke am khaklayo chini TYPC tene kan non political organization sing bubagara bena tonai agi bo bubagara congress ni yakar phaipru ni sim congress nongpru sim TYPC bubagara itongo thinango botonai sing thancha nayo bubagara sawo thancha ni bisingtino chini dok yognai sini hana phiogui mannai sing nayo bubagara ti thantino chini soba sing khlainai